बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो खलबारि होननाय गामियाव। बे समाव NDFB S बिथांमोना हाग्रायाव बेसेबांबा बोसोर दावहा नांदों बर' हारिनि बड'लेण्डनि थाखाय बिथांमोनखौ दिनै खलबारि गामिनि रायजो राजाफ्रा बेवहाय बरायदों। बे बरायनाय समाव आङो NDFB S नि गाहाय नेहाथारि बिथां BR फेरेंगा बिथांनाव आङो फंनैसो मोगा मोगि लानो नागिरदों। बिथाङा जोंनि बर' खौरां नायगिरि बिथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होयो बिथांनाव आङो फंनैसो दिनै खलबारिनि रायजो राजाफोरा दि दिनै खलबारिनि रायजो राजाफोरा दि खाम सिफुं जथा लानानै नोंथांमोनखौ बरायदों, बिनि गेजेरजों रायजोफोरनिसिम मा फोरमायगोन? मोनसे समावहाय जेब्ला जोङो आगजु लानानै दुलाराय बर' हारिखौ सोबख'नाय गादबनाय आरो नासयनायनिफ्राय बोखांनो थाखाय जोङो हाग्राबारियाव दङमोन। जोङो मिजिं खालामाखैमोन जे सानसे समाव जोङो बेफोरबायदि रैसुमै खाम सिफुं जथानि देंखोखौ खोनानो मोनफिनगोन होननानै। गोबां खुसि जादों। बेनिखायनो रोजा रोजा जाय बिथांमोना जोंखौ दाव दाव खालामनानै दिनै बरायना लाबोदों, बिथांमोननिसिम जोङो जोंनि आफादनि जानानै हामलायथि आरो खुलुमनाय बावहरदों। लोगोसे दुलाराय जोंनि BTRनि सिङाव थानाय बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हालामनि बर' रायजो राजानिसिमबो जोंनि गदायैब्लाबो एबा एसे उन जाब्लाबो जों गोदान बोसोरनि हामलायथिखौ बावहरनायजों लोगोसे जोङो खौसेयै बर' हादोर बर' रायजोनि मिजिं खालामनानै जा डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय BTR सुक्तिखौ खालामबाय, बिनि दफाफोरखौ मावफुंनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजायानो सांग्रां जानांगोन आरो जानजि खानांगोन। बेखौ मिजिं खालामनानै साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिमबो जोङो खावलायनाय बावहरबाय आरो मिजिं खालामहरबाय। हाग्रायावदि एसेबां गोबाव दावहा नांबाय, बेयाव माबायदि जेंना जेंसि जाबोनाय बेखौ रायजोफोरनिसिम मा फोरमायगोन? गावनि जिउ आरो मोदोमा गावनि थाखायल' होननानै साननाय जोंनि मावथि दावहारु लोगो बिथांमोननि सिगाङाव एबा गोरबोआव गैयामोन। बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय बासायनायनि थांखियानो जोंनि गुबै थांखिमोन। बेखायनो लेवार बिलो जिबौ सान्दुं अखा गासैखौबो जोङो नेवसिनानै बर' हारिनि थाखाय दावहायाव नांसोमनानै दङमोन आरो हाग्रायानो जोंनि न'मोन, बेखौ जों गनायनानै लानो हादोंमोन। रायजोफोरनि बे मोनसे सोंलु, क'क्राझाराव मोनसे सेंग्राफोरखौ दि मोनसे लाखिबाय थादों, बेखौ मानि थाखाय लाखिदों होननानै गोबां सोंलु फैदों जोंनिसिम, बिनि सायाव मा फोरमायगोन? बे सोंलुखौ नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैदि जों खोनानानै आसरित जानो गोनां जेबो गोनांथि गैया। गुबै खोन्थाया जादों, स्पेसियेलि जोङो हम मिनिस्ट्रिजों सावरायदोंमोन। जोंनि हार्डक'र केडारा जेसेबां दङ, बिनिख्रुइ 10 गुन बारा जोंहा मिलिशिया दङ। जाय मिलिशियाफोरा थामहिनबा जोंनि दुखुथिया अनफावरि बर' बिमा बिफाफोरा थांनाय 34 बोसोर जोंनि आगजुनि दावहायाव सिथाबनानै दङमोन आरो गावनि जिउ मोदोम धोन सम्पति गासैबो खोमाना लादोंमोन। नंखायनो बिथांमोनखौबो जोङो सरजाबना लागोन होननानै हम मिनिस्ट्रिसिम खावलायदोंमोन आरो खावलायनाय लेखा बिथांमोना होनदों, थिग दं, बिथांमोनखौबो सरजाबनो हागोन, नाथाय मोननै दफा रानगोन होननानै बुंदों। मोनसेया जादों हार्डक'र केडार आरो मोनसेया मिलिशिया। दानिया मिलिशियाखौ लानायनि गुबै थांखियानो जादों, थांनाय 34 बोसोराव जा खस्थ' मोनदों, बे खस्थ' मोननायनि थाखाय जेरै गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो आसाम गभर्नमेन्टआ थामहिनबा BTR दानि एक्जिस्टिं गभर्नमेन्टआ जोंनि निबनुवा समस्याखौ जेरै समाधान खालामनो थाखाय थांखि लादों, बेफोरबायदिनो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जोंनि थ्रुयैदि एबा जोंनि सोद्रोमा जानानै मिलिशिया जानानै निबनुवा समस्याखौ समाधान खालामनो जोंनो बाथ्रा होनायलाय जों बिथांमोनखौ मिलिशियायाव लादों आरो जों मिजिंथियो जाय मस्टलि लास्ट 34 इयार्सआव NDFB एफेक्टेड एरियानि गथ'फोरखौ जों लानानै निबनुवा समस्याखौ समाधान खालामनो थांदों, बे निस्सय जाफुंगोन। BTR गोरोबथाजों बर'फ्रा बेसेबां दावगागोन बा दावगाया, बिनि सायाव मा फोरमायगोन? दावगायिया दा रायजो राजानि सायाव। गासैबो आसामिसाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ, नग जुकारि लेफानिबो बा नय बुवे होननाय। जों मिजिंथियो रायजो राजाया खौसेथि जायोब्ला सोरनिबा राजखान्थिगिरिनि साल
बियो मालाबाबो जाफुंनो हानाय नङा। नंखायनो खौसेथियानो गोहो। रायजोफ्रा सोर माबायदि जोंनि बे बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामगोन एबा खालामनो हाथाव मानसि बेखौ सिलेक्ट खालामनानै गोजौआव दैखांहरबानो निस्सय जोंनि जा मिजिं बे मिजिङा जाफुंगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। गोजोननाय थाबाय।